दिनै आघोन दाननि 9 खालार बे खालाराव बाथौ सिबियारिफोरा गोदानै मोननाय माइनि ओंखाम गोरलैजों लोगोसे अनला ओंख्रि जाजेननाय फोरबो महरै फालियो। मख'नो गोनांदि दिनैनि ओंखाम गोरलैजों अनला ओंख्रि जाजेननाय फोरबोखौ हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीनि थागिबि बर' फिसाफोराबो बड'लेण्ड भवनाव गाजा गोमजायै फालियो। दिनैनि नैबे समाव जोङो दिल्लीयाव फैनायनि थांखियानो जाबाय बेयाव दौरि सासे गोगोम दौरि बानायनानै बिथांनो बावनाय थिनायनिफ्राय लोगोसे बे आर'जफोरखौ जों मोजाङै फोरोंनानै जोंनि बावनाय खान्थिखौ गासैबो फोरोंजोबनानै जे रोंखा रोखा खालामनानै फैबाय थानाय समाव जोङो गुवाहाटि बे बड'लेण्डनिफ्रायबाबो आसामनिफ्राय फैनानै फोरोंनो नाङै सासे दौरि गोगोम दौरि खालामनो थाखाय जों फोरोंनाय बादा लादों आरो बिथांखौ बै फालिनाय जों फोरोंगासिनो दं आरो आर'ज फोरोंगासिनो दं। बे जोंनि फोरोंनायनि खान्थि जाबाय बे फैगासिनो समाव दिनै माबायदि गोदोनिफ्राय फालिबोनो हायाखै बिनि थाखाय दिनै जोङो जागायजेननानै दिल्ली बर' बाथौ गौथुमनि दौरिखौ आरो गासिबो रायजो राजाखौ फुजिनाय मेथाइ फोरोंनाय दौरिखौनि सोमोन्दै फोरोंनाय बेफोरनि थाखाय फोरोंफैनायनि थाखाय आं जोबोद साबायखर होनाय जाबाय। लोगोसे आं दिनै मोनसे जोबोद माबाजों बुंस' हायि गोजोननाय मोनबावदों जे सेन्ट्रेलनिफ्राय फैनानै सेन्ट्रेल बाथौ गौथुमनि दौरियानो स्वयं निजे आंनो जे दौरिनि ड्रेस गस्ला आरो गामसा दान होफैबाय बेखौ आं मोननानै जोबोद गोसो गोजोननाय मोन्दों, जायखौ आं आंनि गोरबोजों बुंस'नो हायि गोजोननाय मोन्दों। आं बिथांमोनखौ दिनै जोबोद साबायखर होनाय जाबाय। दुलाराय बर' बाथौ गौथुमनि दैदेननायाव दिनै जों जा माइरं गोरलै जानायनि ओंखाम गोरलै जानायनि जि फोरबो खुंदों बे फोरबोनि गेजेरजोंनो आं फंनैसो बुंनो आखायाव लानाय जाबाय। बेवहाय जों दा बुंनो थाङोबा एप्रक्सिमेटलि 4,000 3-4 हाजारसो दङ, 3-4 हाजारसो दङ आरो बेनि अनगायैबो थारमाने खायसे मानसिफ्रा रेजिस्टार दङ जोंनि माबायाव फैबावाखै, केलकुलेसन सेन्सासाव फैयाखै। जों दा बावैनो थारमाने केलकुलेसन खालामनाया थारमाने बिदि खालामनो जों आखायाव लादों। सेन्सास खालामनानै जों दा बावैनो 2021 डिसेम्बरनि गेजेराव जोंखौ माबा मोनसे प्लेन पलिसि लादों। आरो बेनि अनगायैबो आङो दा मोनसे खोथा बुंनो लुबैदों, दा दिल्लीयाव जों माबोरैहाय थारमाने दिल्ली बर' बाथौ गौथुमखौ जों माबायदिहाय गायसनखो स्टार्टिंनि खोथाखौ आं एसे बुंनो आखायाव लानाय जाबाय। जोङो दिल्ली बर' बाथौ गौथुमखौ गायसनदोंमोन 2019नि 25 डिसेम्बरनि हराव जोङो दिल्लीनि जि बड'लेण्ड भवन बे बड'लेण्ड भवनाव जोङो मोनसे अरायथा नङै एडहक कमिटि जों दाग्रोनाय जादों आरो बे नोंथांमोना बर'नि जिखिनि हारिमुनि दख'ना गाननाय आर'नाइ लानाय बेखौ लागासिनो आरो बर' रावजोंनो रायज्लायगासिनो आरो लोगोसेनो दिनै नुनो मोनबोदों बाथौ थानसालियाव सिजौ गुदियाव नोंथांमोना आर'ज गाबदों। बेवहाय आर'जखौ कमप्लिटलि रोंबाय आरो न'आव थानाय समाव खनगोना खनाखैमोन? न'आव थानाय समावथ' बिदि खननो मोनाखै आरो आर'जखौ जोङो बेबायदि गुरु हमनानै जों सोलोंनो मोनाखै। जेब्लानिफ्राय बेयाव बाथौखौ गायसनदों होमबानिया जोङो आर'ज रोजाबनो जेब्ला स्टार्ट खालामदों बे बिथां कमल बर'आनो जोंखौ फोरोंग्रोदोंमोन। बेनिफ्राय लासै जोङो इउटुबाव नायबाय, मानो होनब्ला जोंखौ फोरोंनो थाखाय रावबो गैया बेवहाय। बेनिखायनो जों इउटुबनिफ्रायनो जा सोलोंदों इउटुबनिफ्रायनो सोलोंदों। दा बेनिखायनो जों बिथांमोन जाय आसामनिफ्राय फैदों मिरु बाथौनि बिथांमोननिफ्राय जों बिथांमोन फोरोंनायखौ सोलोंना लाखिनो जोङो नाजागोन आरो। गोजोननाय थाबाय। मोजाङै मोजां जों दिनै ओंखाम गोरलै जानायखौ सालायलांनो हायो। बिथांमोना गामिनिफ्राय आसामनिफ्राय फैनानै जोंनि दिल्लीयाव बाथौ गौथुमसे लोगोआव फैनानै जोंखौ हेफाजाब होफैदो। बिथांमोना माइ गोरलै एबा माइरं गोरलै लाबोनानै बेसेबा गोजाननिफ्राय खस्थ'यै लाबोनानै जोंखौ दिनै दिल्लीयाव जोंजों हेफाजाब होफैनायखौ जों बहुद खुलुमहरबाय। बिथांमोनखौ जों गोसो गोरबोनिफ्राय बहुद गोजोन मोनदों। जों दिनै बेसेबा गोबाव जाबाय आसामाव थांनानै बेबायदि ओंखाम गोरलै जानायखौ बावाखै, गोसोआव फैयो। गोदो जोंबो गामियाव बिदिनो संनानै जानानै फैनानै देरबोदों।
अनला फाख्रिखौ जों दाबो बावाखै जों दाबो दिल्लीयाव संनानैनो जायो संनानै जायो जोङो जों बर' हारिनि संनाय सबाइ खारै बा अनला खारै अनला फाख्रि बेखौ जों दाबो बावाखै जोंनि बर'नि जोंनि सबसे मोजां ओंख्रियानो अनला फाख्रि बेखौ जों बावनो हाया जेब्लाबो जों दिल्लीयाव थाबाबो बावा जेरावबो थाबाबो जोंनि संनाय खावनायखौ जों बावा जों दाबो बिदिनो सोलायलाङो ओंखाम गोरलै जानायनि ओंखाम संगासिनो दङ बिसोरो